गाइस बरायबाय बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै एसे मार्केटाव थांनो नागिरदों नायलांदो रायजोफोरा एसे लामाखौ एसे नायलांदो बारा गोजान नङा लामायाबो खाथियावनो टाउना बारा गोजान थाङा जोंना थांनो मोनो हेल' लासै गारिया दै लोङो एसे दै दौनो लानि र' दै लोङो दै दौदो र' एसे दैखौनो गांलायबाय नै फाग्लासो जि दै गांखायो गारियाबो आसरितसो आवगायलांनोसै एसे गारिया दै लोंखांबाय एसे आवगायलांनोसै नायलांदो बुन्दुफोर लोगोफोर अननानै मेगन बागाना बे मेगन गोसोसो माखौ लायो बेखौ जानोबा दखानिफ्रानो बादुलाथार दखानानो बादुलाथारलै मार्केट खालामनो फैदोंमोनलै एसे डाली किमान डाली हाँ डाली अपने केजी 100 টাকা হ্যাঁ केजी 100 सबायानो नै सबायबो दं आंगुर किमान देरु गैला কালার তো কথা নাই না ইয়ার পরে দইল না আগো এখানে বেশ কত দিয়া করতে সব কি কোন তো বলইলো না দে ভাল চাই দে এই মাল নিতে নাই কারো মই 50 এ বেশি মই কেন কেন বেশি না খাও না बायदिसिना लाखांबाय र' आरो लाबावनो माखासे दंबावो लानो गोनां माबायदि बुस्थु बियो नायनायनिफ्राय जानायनानै जानायनिफ्राय मा बुस्थु बियो आइया माबायदि गोथावना गोफा स्ट्रबेरी ना ये स्ट्रबेरी वजनधारा मैंगो Süß nein,
আছে হ্যাঁ ফিউজ আছে নাকি লাইনত লগাই দিব লগা আছে ফিউজ আছে নাকি কত লয়ছে একটা এটা কেটে দিলে না এটা আর পানি লাগে তখন ওকে দেওয়া हाय लोगोफोर मोनसे खोथा आरोना बयबो जेसेबां इउटुबार गोदान गोदान दं आंनि भिडिअ कमेन्ट खालाम मोनसे ग्रुप खुलिनि आरोना टेलिग्राम ग्रुप बयबो प्रमोशन जानायनि मोनसे बयबो माबानो हागोन बयबो खुलिनानै बयबो जइन जानानै गावबा गावनि साबस्क्राइब आरो भिउसफोरखौ बयबो प्रमोशन खालामनो हागोन बेखायनो रायजोफोरा एसे गावबागाव एसे गोसो गुदुं जानानै बयबो माबा ग्रुपआव जइन जादो आरो ओमफ्राय कमेन्ट खालामदो आंनि माबायाव आंनि भिडिअआव होमबाना बयबो एसे जौगालांनो हागोन एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम आरो शेयारबो खालामना होदो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन बिदिनो बाय